Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 28 आगस्ट दिनै गुवाहाटीआव भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बिजेपि दोलोनि जथुमायाव बाहागो लाफैगोन होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मख'नो गोनांदि फैगौ सेप्तेम्बर दाननि 8 अक्ट'आव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव फैनायनि खौरां दङमोन नाथाय 8 सेप्तेम्बरखौ सोलायनानै 13 आरो 14 सेप्तेम्बराव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव फैगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दुलाराय आसाम फरायसा आफाद आसुनि बिबान एंगारबाय अभिलाष दासआ। अभिलाष दासआ उदालगुरि जिल्ला आसुनि गौथुमारि नेहाथारि आरो रौता आन्चलिक आसुनि आफादगिरिनि बिबानखौ रुजुबोदोंमोन। बिथाङा बिटिसि बिसायख'थिनि सिगां थाबैनो राजखान्थियाव हाबगोनखौ खौरां मोननाय जादों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जय भारत पार्टी जेबिपिआ गिबि खोलोबआव सा 7 बिजाथिनि मुंखौ फोसावबाय। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि हानजाया हादोरगिरिनिफ्राय ट्रफिखौ मोननो हाबाय। दुरान्ड काप देरहानाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि हानजानि बिगोमा जन आब्राहामा मैया प्रेसिडेन्ट कापखौ हादोरगिरिनि आखाइनिफ्राय नाजावबाय। बिजनीआव बिपिएफनि बिसायख'थि फोसावदिं मेल लादों। हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाफैदों आरो माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। खौरांगिरिफोरनि सोंथियाव चन्दन आरो खाम्फाया बिपिएफखौ खहा खालामनायनि थाखाय बिपिएफआ बिसोरखौ जेरै साजा होनांगौमोन बिब्दि साजा होनो हायाखैमोन नाथाय दा बिसोरखौ इउपिपिएलआनो साजा होदों बेनिखायनो आं इउपिपिएलखौ साबायखर बावहरदों होनना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। 27 नं नाग्रिजुलि बियाबाव बिजेपि दोलोनिफ्राय सा 12 बिनायसाफोरा टिकेट मोननो आर'जलाइ गथायदों। बिटिआरनि 27 नं नाग्रिजुलि बियाबनिफ्राय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बे बियाबनिफ्राय खेबनै देरहालांनाय धर्म नारायण दासजों लोगोसेनो नाग्रिजुलि बिजेपि मण्डल आरो जिल्ला थाखोनि बिजेपि हानजानि गोबां बिबानगिरिफोर फारियै तामुलपुर जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि भजन दास, जिल्ला लाइमोन बिजेपिनि रां लाथुमगिरि बिश्व बासक परिमल शील बिथांमोना लोगोसेनो सा 12 सोद्रोमाफोरा बिजाथि हासनानै आर'जलाइ गथायदों होनना खौरां मोननाय जादों। भेरगावआव जानो गोनां 18थि आइजो जोलुर ट्रफी चेम्पियनशिप बादायनायखौ बिटिसि बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टनि थाखाय फावसायबाय होनना मैया बानजाय आफादआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। बिपिएफ राजखान्थि हानजानि सा 18 बिजाथिनि नैथि फारिलाइखौ 30 आगस्तनि गेजेराव फोसावनाय जागोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। आसाम केबिनेटआ इन्टार रिलिजन लेन्ड ट्रान्सफार खालामनाय बिथांखि लानायनि सायाव खौरां मेलनि गेजेरजों गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। এটা বিশেষ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰে সেইটো হ'ল ইণ্টাৰ ৰিলিজিয়ন লেণ্ড ট্ৰান্সফাৰ। যেনেকৈ এগৰাকী হিন্দু মানুহে মুছলমান মানুহক মাটি বিক্ৰী কৰিব বা মুছলমানে হিন্দুক বিক্ৰী কৰিব বা কোনোবাই খ্ৰীষ্টিয়ানক বিক্ৰী কৰিব বা কোনোবাই বুদ্ধিষ্টক বিক্ৰী কৰিব কোনোবাই জৈনক বিক্ৰী কৰিব এই ইণ্টাৰ ৰিলিজিয়ন লেণ্ড চেল তাক ৰেগুলেট কৰাৰ কাৰণে আজি কেবিনেটে এখন এছঅ'পিৰ অনুমোদন জনায়। এই অনুসৰি चिरां जिल्ला ससियेल वेलफेयार बिफानाव आयेन बेरेखायै साख्रि होनायनि अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। मिडियानि गेजेरजों फोसावनो सानदोंदि थांनाय जि 8 तारिख आगस्ट मासाव आईसीडीएस ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट आईसीडीएसनि जिहेतु हेल्पार आरो वार्कार बे मोननैनि इन्टारभिउ जादोंमोन बेवहाय आंनि मेसेजआ हेल्पार सिमलागुरि सेन्टार नाम्बार 56 निखौ एप्लाइ खालामनानै 8 तारिखआव इन्टारभिउआव होफैदोंमोन। बे इन्टारभिउ होनायाव जिहेतु आंनि मेसेजनि जि बुंनाय बायदिब्ला आरो बिथांनि जि मेट्रिकनि नाम्बार बियो माने हाइस्ट मार्क्सआव दंमोन दा बेखौ एलिजिबल जिहेतु केन्डिडेट बेखौ होआलासिनो जिहेतु सेकेन्ड आरो थार्ड पार्सनखौसो बियो नन एलिजिबल केन्डिडेटखौसो सेलेक्टेड खालामनानै रिजाल्टखौ डिक्लेयार होदों। सिडिपिअ 7 डिस्ट्रिक्टनि सिडिपिअ समेश्वर नार्जारिया दा बिथाङा बै जिनाखि दा
सेलेक्शन जानाय जिहेतु कैंडिडेट बिथांनिफ्राय 5 लाख एबा 5 लाख लानानै बिथांखौ सेलेक्ट खालामदों। बिनि थाखायनो आं जिहेतु ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथे बिथांखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि डिसि सारखौ जाहाथे मोजाङै तदन्त खालामनानै बिथांखौ लिगेलि एक्सन लानो थाखाय खावलायदों। आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो आङो बिथांखौ माने गोख्रोङै नायबिजिरनानै माने साजा होनो थाखाय आङो मिडियानि गेजेरजों खावलायहरदों। जाहाथे बेबादि काराप्टेड अफिसारा CDPO सोमेश्वर नार्जारिया जाहाथे बेबादि खालामबाय थानो हाया। बियो नन्दिपुर प्राइमारि APB दोलोनि आफादगिरि हिरिम्ब नार्जारिया सराइबिल बियाबनि बिजाथि राजु नार्जारिखौ देरहासार खालामनो UPPL आव जयेन जाबाय होनना खौरां मोननाय जादों। आंना हिरिम्ब नार्जारि रमेन्द्रपुर सिगांबो बिराद सान्थि दोलोआव दं। आङो APB दोलोआव दंमोन। प्राइमारि नन्दिपुर प्राइमारिनि आं प्रेसिडेन्ट बिबानाव दंमोन। APB राजखान्थि दोलोआव थानायाव जेबोफोर सुबिदाफोर मोनाखैमोन नामा? APBआथ' गोदान राजखान्थि हिसाबै सुबिदाखौथ' बबाव होनो हानो, जेराव गावसोरनो निरजिर'खाबा होनायाथ' गैया, मोनाखै। मानि थाखाय APB राजखान्थि दोलोखौ नागारनो गोनां जादों? APBआथ' देरहानांगौआथ' APBनि थाखाय माने गोब्राब, ओंखायनो आङो दा APBखौ नागारनानै आं दा UPPLआव फैनाय जाबाय। UPPL राजखान्थि दोलोआव फैनायनि मेन उद्देश्यआ? UPPL दोलोआव फैनायनि आंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय आङो UPPL दोलोनि अननाय मोजां मोननाय नीति आदर्शखौ आं मोजां मोनदों। दा बेवहाय आङो राजु सारखौहाय मदद होनो होननानै आं फैदों। नोंथांखौ सोरबा लेंबोदों ना नों गोसो जानानै फैदों? आंखौ रावबो लेङाखै, आंनो खुब गोसो जानानै फैदों। UPPL दोलोनि मावनाय नीति आदर्शखौ आं नुनानै फैदों। UPP राजखान्थि दोलोआव हाबखांनानैहाय नोंथाङा माबायदि खामानि मावनो थाखाय सानदों? आङो बेखौनो रायजो राजाफोरनो आङो बेखौनो मेसेज होगोन, माने UPPL दोलोआ माने मोजां मोनसे संगठन। आङो बेखौ दिनै प्रुभ होगोन। ओंखायनो आं रायजो राजाफोरखौबो दिनै खावलायगोन, फै UPPLआव फै, बयबो ज' ग्लोब ग्लोबै जोङो खामानि मावलांनो थाखाय। UPPLआ दिनै बेबादि रायजोफोरखौ अनसायदों, फै बयबो। देरहानायाथ' रोखाखा, ओंखायनो बे सरकाराव बयबो एसेब्लाबो आसनि बा अननायखौ जोङो लानो थाखाय फै बयबो UPPL दोलोखौ सापर्ट फै। आं बेखौनो मिथिगौ। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।